हेल' गाइस मोननै मानिफ्राय स्कुलनि मोननाय ना कन्ट्रलनि माइरंमोन बे स्कुलनि नैबे स्कुलनि माइरं मोननायमोन उन्दैफोरनि सेस माने प्लास्टिकनि माइरं दंजोबो आरोना बिरादनो नायबानो नुयो नै गासिबो बेलाय प्लास्टिकनि माइरं अयथासार दङ दा खावसे नैबाव गारबाय नै बेलाय बा जों थख' थख' बासिना गारदों बेखौ माने प्लास्टिकनि माइरं जोब्बाय गासिबो देबाबोथ' दाब्ले सिरा बादिसो जायो मारै बेबायदि बानायना होखोथाय सरखारफ्रा नैबावथ' बिराद दङ माइरंआबो ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय नै जाथाव जाया आरोना नायनो थांबा आं नोंथांमोननो देखायबावगोन नैबेखौ नैबे प्लास्टिक माइरंखौ देनानै देखायबावगोन नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायो देबा नायदोंना लोगोफोर नैबे थौसियाव खालि जेबो गैया आं नोंथांमोननो देखायगोन नैबेखौ देनानै नैबे जाबाय प्लास्टिकनि माइरं हो आंखौ देनानै देखायगोन गेब्लेयोना गेब्लेया नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय कयेकटाखौ देग्रोसै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नायदो एबाराव गेब्लेयाखै नै माबायदि जादों नायदो गेब्लेयाखै आंबो लखबगोन एबाराव नायदो नायदो गेब्लेया नै बिराद गथा गथायैनो दङ ओमफ्राय अरिजिनेल माइरंखौ देनानै देखायगोन आं नोंथांमोननो दङ न'नि माइरङा गैया न'नि माइरं बबे र' आं देखायगासिनो नोंथांमोननो न'नि माइरंखौ दा न'नि माइरंखौ हरबाय बासिनानै एक्सट्रा आं देखायबावसै नोंथांमोननो न'नि माइरङा माबायदि गेब्लेयो नायलांबानो जाबाय आसल माइरङा नाय माबायदि गेब्लेयो बोलो होबावाखै आङो दहाय बायदि एबार नायदो नै न'नि माइरंखौ नायदो एबाराव न'नि माइरङा नायदो माबायदि अन जायो गेब्लेयो न'नि माइरं बियो ओमफ्राय नैबेखौ नायदो प्लास्टिक माइरं बियो देबाबो गेब्लेया दा बेबायदिखौ मारै जाहोगोन दे बा मानसिफ्रा मारै जागोन माने बेमार जानानै थैजोबगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे शेयार खालाम थिगसे बयनिसिम सौहैनाय जाहाथे बेबायदि सरखारनिफ्राय मोनलाबायनाय माइरंखौ नायावसो जानला मोनला दाजाथों बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा फुरा शेयार खालामना हो जाहाथे जेरावबो गोसारथों बयबो नायथों आगोलनिफ्रायनो प्लास्टिकनि माइरं मोनदों होननानै बयबो बुंबाय थादोंल' खिन्थु गेजेराव प्रेक्टिकेलि खालामदोंमोनबो किसुमान दासिमबो बन्द' जायाखै खिन्थु नै माइरङा प्लास्टिकनि माइरङा